दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गाबोननि गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय गसाइगाव महकुमानि सिङावनो थानाय सिमल टापु दंफांबारि गामियावहाय मोनसे मिउजिकेल नाइट डीजे बे प्रग्रामखौ लानाय जादों लोगोफोर। बेवहाय जाय बिथांमोनहा नायनो गोसो गुदुं आरो रंजानो गोसो गुदुं बे बिथांमोनहा फैनो हागोन। आंबो थांगोन लोगोफोर, बयबो बेयावनो ज' लोगो मोनलायगोन, लोगोफ्राबो फैनो हागोन। নমস্কাৰ, আমি ৱণ্ডাৰ চিষ্টাৰ্ছ, মই ৰূপাংকৃতা আৰু মই অলংকৃতা। আৰু জনাবলৈ পাই সুখী হৈছো যে অহা 31 ডিচেম্বৰত আমি আহি আছো গীত পৰিৱেশন কৰিবলৈ সংকোচ মিউজিক ফেষ্টিভেলত। হয়, গতিকে সকলোবোৰ আহিব, সকলোকে লগ পাম, এটা ভাল সময় কটাম, এনজয় কৰিম, ফূৰ্তি কৰিম, আমি তাতে গীত পৰিৱেশন কৰিম। গতিকে আহিব, ভাল লাগিব। दिनैनि बे संकोच मिउजिक फेस्टिभेल प्रग्राम जे श' दिन्थिफुंगोन, बे प्रग्राम श'आवहाय गोबां मुंदांखा आर्टिस्टफोरखौ लिंहरनाय जादों आरो लाबोगोन। लोगोफ्राबो जयैनो फैलायबानो जाबाय। जाय गोसो गुदुं एन्जय खालामनो गोसो फैदो, बयबो नायफैदो। दिनैनि बे प्रग्रामाव बयबो बाहागो लाफैदो लोगोफ्रा। आंबो थांगोन।